एक्चुअली आं दिनै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय फैनानै बेवहाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि दिनै जिहेथु जारिमिनारि मोनसे सान बे सान इन्टारनेशनेल वुमेन डे अर्थात 8 मार्च बेजों लोब्बा लाखिनानै साननैनि हाबाफारिजों दिनै मेहेरगोनां अपेन मिटिं अर्थात गेवलां मेल बेवहाय फैनानै आं गावनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे इन्टारनेशनेल वुमेन डे बेखौ जोङो माने बोसोरफ्रोमबो बर' आइजो अनसाय आफादाबो गावनि फिरफिलानि सिङाव थानानै जों अबजार्भ खालामबोदों दिनै नै वुमेन डेआ 115 इयार्स जाबाय जा बेखौ जोङो सेन्ट्रेला मालाबा सेन्ट्रेलाव खुङो मालाबा जोङो डिस्ट्रिक्ट राननानै हरो थिग नैबे समावबो बे बेलायावबो जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जिल्लायै रानखानानै हरदों बै लेखा जिल्लाफोरा मालाबा मोनफ्रोमबो जिल्लायाव गावनिनो माने जोंहा सोद्रोमा थाखायो बिबानगिरि थाखायो बिथांमोनखौ लानानै दिनैनि हाबाफारिखौ मावफुङो बिदि बै लेखा आंबो दिनै मिरु आबुथनि जानानै नैबे धेमाजि जिल्ला बे दुलाराय बर' आइजो आफादाव बाहागो लाफैदों आं जोबोद गोजोनदों आइजोफोरखौ लोगो मोननानै आरो बै सानाव जों जोंनि समाजारि सोलोंथायारि रांखान्थियारि बे आबुथनि जे थाखानाय नोजोर आरो थांखिजों सावरायनायजों लोगोसे दिनैनि बे बुहुमनां आइजो सानखौ जारिमिनारि सानखौ फालिफानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों बे साननि गेजेरजों जोंनि दुलाराय आइजो माहारिया गावनि मोनथाय उदांस्रिनि थाखाय दिनैनि स्टेटास अर्थात दिनैनि थामोनथाखौ मोननायाव बे बारग'लांनाय सानफोराव जेरैबायदि संग्राम खालामबोदोंमोन बेखौ गोसोखांथि एबा गोसोखांनायनि सान आरो सानसिनथों जोंनि आइजोफोरा दिनै जोङो दिनैनि सानखौ बे स्टेटासखौ मोनदोंब्लाबो जों दासिमबो उदांस्रि जाजोबनो हायाखै जोंनि मोनथाय जोंनि उदांस्रि जोंनि मावफारि बेफोरो जोङो दासिमबो जोङो बेंथे जानानै दङ आरो बेनिफ्राय गासिबो जों उदां जानो थाखाय जोंनि आइजोनि गेजेरनिफ्रायनो सांग्रांथि जाहाथे सांग्रांथि जानो हायो आरो ओंखारबोनो हायो बै थांखिजों जोङो दिनै बे मेलनि गेजेरजों सावरायनाय जादों बे मोनसे गिदिर जोंनि गेजेराव जों एसेबां जों मेल मिटिं खुङोब्लाबो एसेबां खालामब्लाबो जोंनि आइजोफोरा एक्सुअलि सांग्रांथि गैया ओंखायनो आं बेखौ बुंनो लुबैयो दिनै जोंनो हौवा गाहाय समाजा होदोंमोनब्लाबो क्लारा जेटकिन गेदेमा बिथांमोना गावसोरनि देहा मोदोम बावसोमनानै दिनै बै दिनैनि सानखौ थिग खालामना गालांदोंमोनब्लाबो जोंनि आइजोफोरा गावनो गाव कनसियास नङा गावनो गाव लानो हाया बै लानो हायैनि थाखाय माने जों सांग्रांथिखौ जोंनि गेजेराव लाबोनो हायाखै दिनैनि टीमा माने 2026नि बे मोनसे टीमा दिनै गिभ टु गेन आरो गिभ टु गेन बेखौ जोङो जोंनि आइजोफोरा लानोनो आवगायनोनो जों दासिमबो जोंनि गेजेराव जों सांग्रांथि जानायखौ नुवाखै बेनि थाखायनो जोङो मेल मिटिंनि गेजेरजों जों खनले जाहाथे गोसोखाङो जाहाथे आरो थुलुंगायो जाहाथे कनसियास जानो ओंखारबोयो जोंनि आइजोफोरा बेनि थाखाय जों मेल मिटिंखौ लानाय जायो बुंनो लुगैयो बे मोनसे जोंनि गेजेराव एकदम मोनसे माबा जों जेसेनो डिजिटेल जुग अनलाइननि जुग ब्रेननि चेलेन्ज खालामनाय जुग 100आव 100नि चेलेन्ज खालामनायनि जुग किन्तु जोंनि समाजा जों बेखौ बिखुं खालामनायखौ नुदों जोंनि बिमा बिफाफोरा खायसे गावनि रांखान्थिनि बेलायाव थाखा फैसा बायदिसिनाखौ माने मोखां खालामनानै गावनि फिसाफोरखौ बिखुं खालामनायखौ बांसिन नुदों आरो बेखौबो नुदों जोङो गावनि व्यक्तिगत सोलाबथारै बुब्लिनि थाखाय गावनि गथ'खौ बबेबा प्राइभेटाव होदों बबेबा हस्टेलाव होदों बेनि मोजां जाथों होननानै होदों किन्तु गथ'फोरा गावनि बिमा बिफाखौ थगायसिदों एक्चुअलि गावनि आवथायाव लानानैनो जिखुनु मिडियामावनो जाया मानो गावनि गथ'खौ जुदि फाउन्डेसन बे भेटिखौ जुदि मजबुत खालामनानै जोंनि बिमा बिफाया होनो हायो अब्लानिया गथ'फोरा बांद्राय गाज्रिथिं थांनाय नङा बेखौ जों खम जानाय नुदों आरो जोंनि समाजारि बान्दोखौबो आं बुंनो नागिरो जोंनि समाजनि दिनै बान्दोफ्रा एक्चुअलि गामियारि समाजनि बान्दोफ्रा गुरै जादों जायनि थाखाय जोंनि गामियारि आइजोफोरा समाजनि नीति नियमखौ मानिनो बांद्राय नागिरा आरो बै बेलायाव गावनि फिसाफोरनि बाथ्राखौ जों मा ओंखायनो फिसाफोरनि शिक्षानि बेलायाव सोलोंथाइनि बेलायाव जोंनि बर' समाजनि गथ'फोरा गाज्रि लामाथिं
बांसिन थांनायखौ आं नुनो मोनो बा बुंनो लुबैयो आं बै समाव बेखौनो बुंनो नागिरो एक्सुअलि लाइमोनफोराबो समान समान बाहागो लानांगौ बे शिक्षानि बेलायाव सांग्रां खालाम आरो बेखौ सेन्ट्रेल लेभेलाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव जुदि खालामबाय थायोब्ला बेबायदि सांग्रांथि मेलखौ एक्सुअलि जों साक्सेस जानाय नङा फेइलार जागोन आं सानो गावनि न'खराव गामियाव गामि वाइसआव गामिनि लाइमोन आफादा खौसे जानांगोन गामिनि आइजोफोरा खौसे जानांगोन न'खरनि बिमाफोरा थिग जानांगोन अब्लासो जोङो माबा खालामनो हागोन आरो मजबुत खालामनो हागोन गिबियावनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि जानानै खौरां बिजोंनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा खुंगा 82 बोसोरसालिया जथुम्माखौ नैबे सिलाफोथा दख'रानि सिङाव थानाय दिपा हालामाव नौनारि सिङाजार माजरबारि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंनाय जाबाय बिनिनो दिनै गेवलां मेल जोङो गेवलां मेलाव जोङो बेखेवगिरि महरै BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा चिफ सारखौ जोङो बेखेवनो थाखाय जोङो हांख्रायनानै लाबोदों बिथाङा जोंनि गेवलां मेलखौ बेखेवनानै होलांबाय आरो जोङो गाहाय आलासि महरै जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रिमा आलारि ब्रह्म बिथांखौ जोङो बेवहाय गाहाय आलासि महरै जोङो बेवहाय मोननो हादों दा बिथांनि माखासे बेसेन गोसा रावफोरखौ जोंनि गेजेराव होलांबाय बिथाङा जोङो साफ्रोमबो आइजोफ्रा बिथांनि माखासे बेसेन गोसा रावफोरखौ जोङो गोसोआव लालायनानै खामानिफोरखौ मावलांगोनखौ आङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै आङो मिजिंथिदों लोगोसे जोंहा जर'खा आलासि जोङो मोननो हाबावदों खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि माननीय मुस्रि मनरन्जन बसुमतारी बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैनानै खम समनि गेजेरजोंब्लाबो आइजोफोरनि माखासे बिफावफोरखौ लानानै बेसेन गोसा बिबुंथि होलांबाय लोगोसे जोंहा बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि मुस्रि बड'सा ब्रह्म बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैनानै माखासे आइजोफोरनि माखासे बिफावनि सायाव गुवारै बेखेवनानै होगोन बिथाङा दान्दिसेनि उनाव दा माखासे मावनो गोनां हाबाफारिफोरा जोंना आइजो माहारिनियाव गोबां सान दङ गोबां खामानि मावनो थाखाय दङ दा बेखौनो जोङो दिनैनि समाव माखासे हाबाफारि मावनो गोनां थालांदोंब्लाबो उननि फैगौ बोसोराव जोङो माखासे आइजोफोरनि जोंनि धेमाजि हालामाव जाय आइजोफोरा गावनि जौगासार सोलोंथाइ लानानै गोजौ बिफानाव मासि लानानै खामानि मावबोदों बा साख्रियावला गासै जौगासार सोलोंथाइ लानानै साख्रि मावबोबाय लोगोसे बिजनेस लाइनावबो आइजो माहारिया गोबां आवगायनानै दङ बेफोरनि सायाव जोङो जायफोर आइजोआ नांथाब नाजा गावनि आथिं सिङाव गसंनानै दङ बिथांमोनखौ जोङो उननि समाव 2026 मायथाइया बिनि उनाव जोङो 2027 मायथाइनि जेब्ला जोंनि 1 बोसोरारि जोंनि जथुम्मा जागोन बेवहाय जोङो बिथांमोनखौ जोंनि धेमाजि हालामाव थानाय जाय आइजोफ्रा गाव गावनि आथिङाव गसंनानै दङ एबा जौगासार सोलोंथाइ लानानै गावनि आथिङाव गसंनानै दङ बिथांमोनखौ जों लाबोनानै जोङो जोंनि आइजो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजोनिफ्राय जों मान बावगोन बेखिनिखौ आङो दिनैनि खुंगा 82 बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों आं बेखिनिखौ नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों आं फोरमायनानै होबाय थान्दै मेलनि गेजेरजों जोङो जेब्ला थान्दै मेल जायो बेवहाय जोङो थांखि बायदि हिसाबै जोङो लाबोयो समाजाव एबा न'खराव आइजोफ्रा गोग्गो समाज दानाय बा गोग्गो न'खर दानायाव आइजोफोरनि मावनांगौ जाखिनि बिबान बेफोरनि अनगायै न'खराव गाव गावनि गथ' गथायफोरखौ जौगासार सोलोंथाइ लानायनि सायाव माबोरै जोङो गाव गावनि गुनफोरखौ जोङो मोजाङै बाहायलायनानै गथ'फोरनि जौगासार सोलोंथाइ लानायाव गियानफोरखौ होबोनो हायो बेफोरखौ जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जोङो थांखि लाबोनाय जादों। गोजोनथाव खौरां नोंथांनि गथ'खौ गुनगोनां फरायसा खालामनो सानदोंब्ला बे समाव दतमा UN एकाडेमिया लानानै फैदों प्रि एडमिशन नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों गुनगोनां फरायसा दानायजों लोगोसे बयनिबो सुबिदानि थाखाय दतमा UN एकाडेमिया लानानै फैदों प्रि एडमिशन सोलोंथाइ बोसोर 2026-27 मायथाइनि थाखाय KG1 निफ्राय थाखो 9 सिम प्रि एडमिशना सोलिगासिनो दं
दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव गोबां फेसिलिटिसफोर दं, जेरै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि खाबु, उफ्रा सोलोंथाय, इंलिश स्पकेन, गुनगोनां फोरोंगिरि, गेलेनाय आयदानि खाबु, सावगारि बादायलायनाय आरो आखाइनि हाबा आरो खननाय मोसानाय खाबुफोरबो दं। अब्लालाय नोंथाङा मानोथो गोबाव खालामबावनो, थाबैनो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो। गोबां बाथ्राखौ मिथिनो थाखाय दतमा इउएन एकाडेमिनि नैबे 7006603887 जानबुं नाम्बारनि गेजेरजों जगाजग खालामदो। दतमा एकाडेमि, दतमा, क'क्राझार।